खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, आं आसामनि सीएमखौ बुथारगोन। उदांस्रि साननि लाइभ ब्रडकास्टनि समाव सासे सुबुङा हिमन्त बिश्व शर्माखौ धमकी होदों। मोनसे रिपर्टनि बादिब्ला आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सासे ससियेल मिडिया बाहायग्रानिफ्राय बुथारनायनि सिगिनाय मोन्दों। बे हुमखिखौ आब्दुल मुतालेब मुंनि सासे फेसबुक बाहायगिरिया होदों, जाय बिथाङा खौरां मोन्नाय बादिब्ला शर्मानि उदांस्रि सान हाबाफारिनि लाइभ फोसावनायनि समाव बिबुंथि होदों। रिपर्टनि बादिब्ला बाहायग्राया लिरदों दि बियो आसामनि गिबि मन्थ्रिखौ बुथारगोन आरो बे हाबाखौ मावनो गोसो थानाय सोरखौबा रां बान्था होगोन। खौरां मोन्नाय बादिब्ला बे बिबुंथियाव पाकिस्ताननि हेफाजाबहोगिरि स्ल'गान आरो भारतनि बेरेखा बिबुंथि होनायबो दंमोन। बे बिबुंथिया जिंगा सिहोदों। खौरां मोन्नाय बादिब्ला रैखाथि एजेन्सिफोरा एकाउन्टनि आन्दोआव थानाय सुबुंखौ ट्रेस खालामनो नाजानायखौ जागायदों। खौरां मोन्नाय बादिब्ला रैखाथि एजेन्सिफोरा ससियेल मिडियानि खामानि आरो गुबुन थानाय खारिथिफोरखौ नायबिजिरगासिनो दं, जाहाथे बे हुमकिया मोनसे फोथायथाव रैखाथि बिथिं ना सिगिनो नाजानाय बेखौ मिथिनो हायो। आरोबाव गुवारै फोरमायनो थाखाय नेनाय जादों, मानोना बिबानगिरिफोरा अजद होनाय हुमखिखौ नायबिजिरगासिनो दं। नैथि खौराङाव दङ, सरखारि साख्रिआवलाफोरा फाथैलाइ बिसियालासे गिबि बिसिखौ नागारोब्ला बेथननिफ्राय 80% रांखौ होनांगोन। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि खानापारायाव 80थि उदांस्रि सान फालिथायाव बिबुंथि होनानै समाजारि न्याय आरो आइजोफोरनि रैखाथिनि सायाव आयेन बादियै फाथैलाइ बिस लायालासे एबा डिभ'र्स लायालासे सोरखारि साख्रिआवलाफोरजों गारजानाय आइजोफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे थांखि लानाय राहा फोसावदों। बिथाङा बुङो दि जुदि सोरबा सोरखारि साख्रिआवलाया गावनि गिबि बिसिखौ आयेन बादियै नागारालासेनो गुबुन आइजोजों जुलि लायोब्ला बिनि बेथननि 20% दाननानै गिबि बिसिनि बेंक एकाउन्टआव थोंजोङै जमा होनाय जागोन आरो सरकारनिसिम आरज गाबनायनि उनाव बियो मान-सन्मानजों थांना थानो हागोन। गिबि मन्थ्रिया बुङो दि सरकारा गावारि खोन्दोआव खामानि मावग्राफोरजों नागारजानाय आइजोफोरखौबो एखे रोखोमनि रैखाथि होनो थाखाय आयेन दानायनि थांखि लागासिनो दं। थामथि खौराङाव दङ, अकिल गगैआ उदांस्रि सानखालि उखैहाब सोमावसारदों। दैबानाजों नाख्रेबजानाय साफ्रोमबो नखरनो 10 लाख रांनि अनसुंथाइ होनांगौ होनना दाबि खालामदों। शिबसागरनि एमएलए अकिल गगैआ सनिबारखालि दैबानाजों साग्लोबजानाय शिबसागराव थि नङै समनि थाखाय उखैहाब सोमावसारो आरो हादोरसानि साफ्रोमबो नखरनो 10 लाख रां खहा सुफुंनायनि दाबि खालामो। गगै बिथाङा उदांस्रि सानखालि फुंनि 8 रिंगायाव उखैहाब सोमावसारनायखौ जागायदों, जायनि थाखाय बावैसो दैबानाजों सोमजिनाय गिख्रंथाव फोजोबस्रांनायखौ लानानै गोबां दाबिफोर दैखांनाय जादों। बिथांनि गुदि दाबिया जाबाय दैबानाजों खहा जानाय साफ्रोमबो नखरनो 10 लाख रांनि अनसुंथाइ होनायजों लोगोसे दैबानाजों खहा जानाय फालांगियारि फसंथानफोरनो राङारि मदद होनाय। गगैआ बिखौबो दाबि खालामदों दि सरकारा गिख्रंथाव दैबानानि जाहोनफोरनि सायाव गुवारै नायबिजिरनांगौ आरो दायनिगिरिफोरखौ सिनायथिनानै बिसोरनि सायाव नांगौ बादियै राहा लानांगौ। बिथाङा आरोबाव गाज्रिसिन गोहोम गोग्लैनाय मोनथाम जिल्लाफोराव खहा जानाय इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ थाबैनो बानायफिननो थाखाय खावलायो आरो बुङो दि गोदानै बानायफिन्नायनि खामानिखौ थाबैनो मावफुंनांगौ। ब्रैथि खौराङाव दङ, आसाम सोरखारा धेमाजि जिल्लायाव गावजानाय गुलिजों खहा जानायफोरनो 2 लाख रां मदद होनो फोसावदों। आसाम सरकारा धेमाजि जिल्लायाव सिमानि गुलि गावनाय जाथायनि समाव जखम जानाय सा 11 गामियारिफोरनि थाखाय 2 लाख रांनि रांखान्थियारि मदद फोसावदों। रायजोनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो धेमाजिनि एमएलए रनज पेगुआ देहा जोथोन नायग्रोमनो थाखाय डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव खहा जानायफोरखौ नायहैदों। मावख'आरि राङारि चेकखौ दिनै 6 आगस्तआव गासै सा 11 जोखोम जानाय सुबुंफोरनो थोंजोङै रानना होनाय जागोन। देहा फाहामगिरिफोरा मिथिहोयो दि जोखोम जानाय सा 8 सुबुंफोरा दासान्दि डिब्रुगड़ देहा फाहामसालिनि सुपार स्पेशियेलिटि ब्लकआव स्पेसियेल जोथोन लागासिनो दं। देहा फाहामसालिनि सुपारिन्टेन्डेन्ट डक्टर ध्रुबज्योति भुयान आरो गागि सार्जनफोरा गावनो देहा फाहामथायखौ नायगासिनो दं।
सार्जनआ 14 आगस्टआव सासे बेरामिनि थाखाय अपारेशन खालामनाय खामानिखौ फोजोबो। फारसेथिं गुबुन सासे बेरामिया गोब्राब मेगनाव दुखु मोननाय बेरामिखौ 15 आगस्टआव सार्जारि खालामनो थाखाय थि खालामनाय जादों। देहा फाहामगिरिफोरा मिथिहोयो दि गासैबो बेरामिफोरा खैफोदनिफ्राय गोजानाव दं आरो मोजाङैनो मोजां जाबोगासिनो दं। बे हिंसाया 10 आगस्टखालि धेमाजि जिल्लानि मिंमां गाव पन्चायतनि सिङाव थानाय बद'थि गामियाव जादोंमोन। आबाद हाखौ दखल खालामनायनि सायाव जानाय दान्थे-बिदान्थेनि उनाव अरुणाचल प्रदेशनि हाथियार लानानै फैनाय दुथांफोरा जायगानि आबादारिफोरनि सायाव गुलि गावदों। हरखाबै गुलि गावग्लुंनायनि जाहोनाव सा 11 आबादारिफोरा गुलि गावनानै जोखोम जायो। बाथि खौराङाव दङ आसामनि काछाराव जोलुर गेलेनाय समाव 11 केभि मोब्लिब लाइनजों नांजाबनायनि जाहोनाव 13 बोसोर बैसोनि गथ'आ गोब्राबै खामो। आसामनि काछार जिल्लानि भागाबाजार ओनसोलनि सिङाव थानाय राजघाटआव 15 आगस्ट सनिबारखालि सानजौफु समाव 11,000 भल्ट मोब्लिब लाइनजों नांजाबनानै सासे 13 बोसोर बैसोनि गथ'आ गोब्राबै जोखोम जायो। हानिफ आहमेद लस्कर मुंनि बे गथ'आ फुटबल गेलेबाय थानाय समाव गोरोन्थियै हाइ भल्टेज पावार लाइनजों मोगा-मोगि जायो। बिथाङा गोब्राबै मोब्लिबनि झटका मोनदोंमोन आरो हायाव गारहरजादोंमोन। जायगानि थागिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला मोब्लिबनि शकनि उनाव लहानि रडआव गोग्लैनायनि जाहोनाव हानिफा उदैयाव गोब्राबै जोखोम जायो। थागिरिफोरा हौवासाखौ रैखा खालामो आरो सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लानानै थाङो, जेराव बिथांनि फाहामथाय सोलिगासिनो दं। हानिफा राजघाट गामिनि बिजेपिनि बुथ कमिटिनि आफादगिरि आजमिर हुसेन लस्करनि फिसाज्ला। जाथायनि उनाव जायगानि थागिबिफोरा ओनसोलाव मोब्लिबनि इनफ्रास्ट्राकचारनि रैखाथिखौ लानानै जिंगा सिदों। बिथांमोनहा अजद होदों दि 11,000 भल्टनि ट्रान्समिसन तारआ गिख्रंथाव महरै गाहाय गोजौआव दिन्दां जानानै दंमोन आरो बे आयदानि सोमोन्दै सोमोन्दो गोनां बिबानगिरिफोरखौ सिगांग्रो मिथिहोखादोंमोन होनना दाबि खालामदों। बे जाथाया थागिरिफोरनि गेजेराव रागा जोंखांहोदों। थागिरिफोरा बिबानगिरिफोरखौ ओनसोलाव मोब्लिबनि नेटवार्कखौ नायसंनो आरो गोजौ भल्टेज लाइनफोरखौ रैखाथि गोनां जौथायाव लाखिनायनि थाखाय थाबैनो राहा लानो खावलायदों। द'थि खौराङाव दङ 10 थाखोनि फरायसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव फोरोंगिरिखौ खायो। आसामनि श्रीभूमि जिल्लायाव 15 आगस्ट सनिबारखालि सासे 60 बोसोर बैसोनि सुबुंखौ गावनि फरायसालियाव उदांस्रि साननि हाबाफारियाव बाहागो लानानै न'फारसे गिदिंबोफिन्नाय 10 थाखोआव फरायफुनाय फरायसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि दायाव खायो। खौरां मोन्नाय बादिब्ला बे जाथाया बदरपुर रेलवे टाउननि खाथियाव जादों, जेब्ला हिन्जावसाया उदांस्रि सान फालिथायाव बाहागो लाखांनानै बदरपुर क'अपारेटिभ हायार सेकेन्डारि फरायसालिनिफ्राय न'आव फैफिनगासिनो दंमोन। हिन्जावसानि नखरा होनाय अजदनि बादिब्ला दायनिगिरि मदन पाल मुंनि सुबुङा फरायसाखौ न'फारसे थांबाय थानाय समाव हमथानानै आखाइजों खुगाखौ खोबथेनानै नारसिननानै गावनि न'सिम लानानै थाङो। अजद होनाय बादिब्ला बियो हिन्जावसाखौ मोनसे खथानि सिङाव जोबथेनानै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला हिन्जावसाया हेंथा होदों, दायनिगिरिनि आखायाव सौदों आरो खिरखिजों बारनानै खुनुरुखुमै खारखोमानो हादों। हिन्जावसानि नखरा मदन पालनि बेरेखा अजद होनानै अजद होदों। अजदआव बेखौबो बुंनाय जादों दि बेनि सिगां गोबां आइजोफोरा पालनि हेंथायै अजद होखांबाय। बदरपुर पुलिसआ पालखौ खायो आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। स्निथि खौराङाव दङ उदांस्रि साननि फुंबिलियाव आसामनि थिंखंआव लामा सेराव सानै सिनाय मोनै गोथै सह बोखांनो हादों। आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि थिंखं पुलिस थानानि सिङाव थानाय बेटनि गामियाव थांनाय 15 आगस्टखालि लामा सेराव सासे सिनाय मोनै सुबुंखौ गोथै देहायाव मोननाय जादों, जायनि जाहोनाव ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। गोथै सहखौ गिबियै जायगानि गामि रैखाथि दोलोनि सासे मावख'गिरिया फुंनि समाव नुनो मोन्दोंमोन आरो उनाव पुलिसनो खौरां हरनाय जादों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला थैनाय सुबुंनि खर' आरो मोखाङाव जखम जानायनि दागो नुनो मोन्दों, जायनि थाखाय बिथांमोनखौ बुथारनाय जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। खौरां मोन्नाय बादिब्ला गोथै सोलेरनि खाथियाव गंसे सिरिन्ज, गोजा गाबनि पर्दाबादि जि आरो दिरुंबादि खाथेनाय जिनि थुख्रा मोन्नाय जादों। गोथै सहनिफ्राय गाज्रि मोदोमनायबो ओंखारनो हमदों, जायनि जाहोनाव बे जाथाया हरनि समाव जादों जानो हागौ होनना गिबि सन्देह खालामनाय जादों।
जायगानि थागिबिफोरा सन्देह खालामदों दि दुथां सुबुंफोरा बे सुबुंखौ गुबुन जायगायाव बुथारदों आरो गोथै सह'खौ खोमसिनि आन्दोआव सुनसान लामा सेराव गारहरदों, नाथाय थैनायखौ लानानै सोमजिनाय जाथायफोरखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। थिंखं पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैनानै गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। थैनाय सुबुंनि गुबै सिनायथि आरो थैनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। 8थि खौरांआव दङ आसामनि एलपिजि बाहायग्राफोरनाव इ-केवाइसिनि आबुं खालामनो थाखाय सानसे दंबावो। गासै आसामाव नखरारि एलपिजि बाहायग्राफोरनाव गोनांथार आधार बिथा खालामनाय इ-केवाइसि फोरमानखौ आबुं खालामनो थाखाय दिनै सानसेल' सम दंसै, जायनि थाखाय जोबथा समखौ 16 आगस्तसिम थि खालामनाय जादों। जाय बायग्राफोरा बिखान्थिखौ फोजोबनायाव फेलें जायो बिसोर एलपिजि साबसिडिनि मुलाम्फाखौ लाखिनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। पाब्लिक सेक्टरनि थाव मार्केटिं कम्पानिफोरा खालामजानाय इ-केवाइसि हाबाफारिनि थांखिया नंगुबै मुलाम्फा मोनग्राफोरखौ फोरमान खालामनाय आरो डुप्लिकेट एबा थगायसुला सोमोन्दोफोरखौ सिनायथिनाय। जायफोरा भेरिफिकेसनखौ आबुं खालामा बिथांमोनहा जोबनायाव साबसिडि गैयै बेसेनाव एलपिजि सिलिन्डार बायनो गोनां जानो हागौ। बायग्राफोरा अनलाइन एबा अफलाइननि गेजेरजों बे बिखान्थिखौ बेसेन लायाजासे फोजोबनो हागोन। अनलाइन भेरिफिकेसनखौ सायख'ग्राफोरा गावबा गावनि एलपिजि जगायग्राफोरनि मावख'आरि मबाइल एप्लिकेसनफोरखौ बाहायनो हागोन, जेरै इन्डेननि थाखाय इन्डियान वेल वान, भारत गेसनि थाखाय हेल' बिपिसिएल आरो एइचपिनि थाखाय एइचपि पे एबा एइचपि गेस। आधारनि सायाव बिथा खालामनानै मोखां फोरमान खालामनो थाखाय आधार फेस आरडि एप्लिकेसननि गोनांथि जानो हागौ। गुबुन फारसेथिं बाय'मेट्रिक अथेन्टिकेसन बाहायनानै बाहायगिरिफोरा गावसोरनि एलपिजि डिलिभारि मावफारियानि गेजेरजों इ-केवाइसिखौ आबुं खालामनो हागोन एबा आधार आरो सोमोन्दो गोनां बाहायगिरिफोरनि फोरमायथिजों लोगोसे गावसोरनि गनायथि जानाय बितरकनाव थांनो हागोन। बायग्राफोरखौ दासिमबो बिखान्थिखौ फोजोबाखैब्ला जोबथा समाव जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय थाबैनो राहा लानो सुबुरुन होनाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। गोजोन्थों।